Hai na hai, देश के में देश में चलते हैं वो वाचा दूर के यहाँ पर कोई लाइट में बरफ में नहीं है। हम भाई संके ताबुक तो सारा त्रिपुरा नगै दंगो जे दिनै त्रिपुरा सरक दिनै फेकजानाय मानदिबा कबुलै दंगो निनि ड्राग्स तेबो गोबांमा फेकजानाय मानदिबा कबुल दंगो सुं अबनो जो फेकजानाय मानदिनो खिबिनाय बागै सुं दिनै जे युथ दंनाय दङ सुं बुसखांगा बंना बरंना आगुना बागै अर दिनै टुर्नामेन्ट सारुजाखा ते अर उइनारबो उनखा बेला काहामबो थुंगा बतमा क्लाबनि थ्रुते दे ना निजिनि व्यक्तिगत खालाय सुजाम अमता जे कमिटी अर दङ क्लाब दङ क्लाबनि थ्रु থেকে ना सारुजाखा बरक गत बसरनि हयते अजागग टुर्नामेन्ट सारुका ताबो बाय द्वितीय बছর एंका कमिटीरबो मोटामोटी खूब गाहामनो पदक्षेप हा जे जिनि त्रिपुरा सरक जे गोबां मासाराय खनाय र परा लेखाय आकारै इनि ड्राग्स इनके मोबाइल केबोंमा गेन बाय कमलै दंगो सो अबनो कमल लागै जिनि मेन उद्देश्य तामा जिनि त्रिपुरा सरक जे फाइनाय बुसकांगो तेबो कुसो गातो जिनि गोबां जायगा जिनि त्रिपुरा सरक गाहाम थुंनाय प्लेयार कुरुं दंगो हायपाना सुं सिया नुगजाया जिनि प्लेयार ना सुं फुनुगै माया अन बागैने कमिटी रक जे क्लाबनि थ्रु থেকে अमहाय बरंग बुसकांगो आगुना बागै अमहाय पदक्षेप ना थाके बो क्लाब तामा बो क्लाब नि Sisa Club. राय बोतिन बाय बोतिन फुंजा Kini thongka je Kailasnagar ADC village buses DJ Phatung. रान बसखलाया रान रामरे बरे रान बसखलाया रांग दे रान खालायनका DJ Phatung ro बर पुइला बैटिंग खायका बर खायका 83 इनके सिनि Kailasnagar ADC village बर विनर टीम 84 खायका ताबने जे सिनि त्रिपुरा हास्ते काबामा त्रिपुरा सरक जे हामिया मानदे बा गडाल जाक न बनता मेसेज नाय सो बरना मेसेज कासानो नामसगो जिनि त्रिपुरा दफा कमलै थाना फासिंगो थांगै दंगो दामनि के गोबांमा फेकजानाय मानि रखबाय सो फेकजानाय मानि रखबाय कमलियागै जों जिनि साक न जों गाहाम तंनानै नांनाय बे जिनि जे फाइनाल जेनारेशन जों बरंनो फुरुंना नांनाय बरंनोबो बुसकांगो तेबो गाहाम लामा दिके तलांना जों नांनाय नने तिनि थंमं क्रिकेट देना फुटबल क्रिकेट बो पारा थंजा मालमबारी